बोरै एक्सिडेन्ट जालायबाय गारिजों बाइकजों बेबायदि अबस्थायाव गैया नै ओरैबायदि गिथावना बाइकआ ओरैजायनो नै एग्रेबजोबखाबाय एसे एग्रेबजोबखादों माथो खेबसेनो आरो अट' माने गंथाम जाखादों खेबसेनो अट'आ साइडजों नांफैबायना उनथिं बैनिफ्राय सिक्किना हैबाय आरो बियो बेयाव फोद्राब जाफैबाय एफा बे टार्निं माबायावलाय मानो स्पिड फैनांगौ दै सेस खानायलाय बिथ' लासैया जायाना बियो स्पिडबासो जागोन बिदि स्पिड जाखागोन ट्राफिक पइन्टआवलाय एफा स्पिड बिदि फैयो नालाय बोरै मिथिला बायजोआव खादों बुस्थुफ्रानो नै मा फंसेबो मोनासै मा ड्राइभारा मोनदोंदां साबेसे जाखो दा आघात जानायाबो नायग्रासो मोजां जादों लानानै थांबाय दा एम्बुलेन्सजों दानिया ए जोंबो लोगो मोनदों गारि माबाजों लांदों एम्बुलेन्सजों बै माबायाथ' एम्बुलेन्सआसो मोनलाङासै ओरैसो फैबाय ए बे मोनला बेलेगासो ने बेबा सोरमोन बाइकआ बिराद बाइकआ सोरनिमोन अबस्थायानो गैखाया बाइकआनो ओरैबायदि सुपार स्प्लेन्डार अट'आवहाय सफैदोंदां ओरै उदालगुरि खासिबारि बिथिं रौता ओरै रौता थांग्रा भैरबकुन्द थांग्रा ओमफ्राय उदालगुरि थांग्रा टार्निंआव जादों गारिया बिहारनिसोदां गारियाबो आसामनि नङाना बिहारनिसोदां आसामाव नहय ना गारिथ' अखमाव नहय बाइकनिया इहालागै सफैदों बाइकआ बबेथिंनिफ्राय फैनाय ओरैथिंनिफ्राय फैनायमोन उदालगुरि ए ओमफ्राय बियो ओरैनिफ्रायनो आरो मानसिया रुटानिनो माबा बै कारेन्ट बिल पेपारा औ कार गंसे एन्डार बेनो देरसिन आरो बेयाव माबाया थानायसिना दा बासिना साइकेल मटरा जास्राला नायजाया सिगांनि सेन स्पिडावनो मानसिया माहाय सानो गारियाबोथ' नायलाय एफा माबायदि जादों सिगांनिया साखायानो माबायदि जाखादों नायलाय एक्सिडेन्ट गायबारि खेनसेनो गंथाम मानसिया माने बे इलेक्ट्रिक बिल माबा खालामग्रामोनदां एजेन्टमोनदां कारेन्ट बिल माबा दङथ' नै बिलिं खालामग्रामोनदां बियो हेलमेट गानदोंना गानाखै बिबा हेलमेट दंदां ओइलाय हेलमेटआ बे आखायाव बायजोबदों आरो
बे माबाया खर'आथ' खुंदों ना माथो खर'आ मोनगोन बिखाफ्रावहाय बोरैबा माबानाय जानो हागौ नै बायजोबखांनाय हमनो हायाखै मा होनो जानो बे बबेनिथाय बे बर'नि बाइकआव संनानै अट'खौ दांबाय बोना लांसिन नङा ए ओरैबायदि आसरितखा नै गारिया BH बिहारनिमोन दां सेस मानसियानो थांना थागोन ना थाला बुंनो हाला नैबेमोन अट'आ सिगांथिंबो नायजाया बेनाबो ओरैबायदि सेस बाइकआनो गेब्लेजोबखाबाय मानसिया थागोन ना थालासो बायदि ओरैबायदि सिरियासखा बर'सोमोन नै बेयो